मसलपुराव बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि सदर थावनि मसलपुरनि मसलपुर गुदि देहा फाहामसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गेवलां रंजालि बैसागु फोरबोखौ बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव आरो मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारी आरो रंजालि बैसागु खुंफुं आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि बिथांमोनहा। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, 62 नं बरमा आयेन आफाद जथायनि एमएलए भुपेन बर', बिटिसिनि इएम राकेश ब्रह्ममोनजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोनहा। आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव माखासे जेंनाफोरा फैयोब्ला बे जेंनाखौ सुस्रांनायाव जाहाथे जोंनो अरायबो बोर होयो आरो जोंखौ हेफाजाब होयो। दा बेखिनिखौ जों